खुलुमबाय दिनै 5 जानुवारि 2024 शुक्रबार बिटिआरनि सोरखारि फरायसालिफोरा जोंगा मागा जाबाय। गासै आसामावनो 5,000 फोरोंगिरिनि मासिनि थाखाय फोसावथाय फोसावनायाव बर' बिजोंनि फोरोंगिरिनि अनजिमाया मानो 58ल' होननानै मन्त्रि अशोक सिंघालनाव सोंथि खालामनायाव मन्त्रि सिंघालआ बुंनाय बायदिब्ला थांनाय 3 बोसोराव बिटिआरनि सोरखारि फरायसालिफोरा गावारि फरायसालिफोर बायदि जोंगा मागा जाजोब्बाय होननानै बुंदों। गारि सालायग्रा गौथुमफोरा गोबां जेंनायाव गोलैदों। गारि सालायनानै जाग्राफोरा रागा जोंखांदों। गोदान रुल एबा गोदान आयेन जायबा मिरु सोरखारा लाबोदों बे आयेननि बेरेखा गोख्रों सोमावसारगासिनो दङ। लोगोसे बे आयेनखौ बोखारनांगौनि थाखाय आरो सोलाय सोल' खालामनांगौनि थाखाय ड्राइभार गौथुमा बा गारि सालायग्राफोरा दिनै आरो गाबोन गारि बन्द फोसावनाय जादों। गवानि कानाकना गामि बिटसा खाथियाव सासे 46 बोसोर बैसोनि ब्रिटिश आइजोखौ थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय इउके इम्मा लुइस। इउके इम्मा लुइसआ गवायाव हलिडेनि थाखाय फैदोंमोन। नाथाय बे जाथाया बोरै जाखो बा बोरै थैखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव गवा पुलिसआ गोथौयै नायबिजिरगासिनो दङ। मै बुथारनानै गावसोरखौ गथायदों। आसामनि गलाघाटआव हाग्रानि मै बुथारनाय दायाव 3 फलानफोरा गावसोरखौ हाग्रा बिफाननि सिगाङाव गथायबाय। गावसोरखौ गथायनाय फलानफोरनि मुङा जाबाय श्रावण घर, माइना मुरा आरो शंकर कदाल। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय काकदंग साबुकदारायाव सासे सुबुङा जौ फेना फैनानै गावनि फिसाज्लाखौ बुथारनो नाजादोंमोन आरो बे जाथायाव फिसाज्लाया गोब्राब जोखोम जादों, नाथाय थैथारासै। बे समाव फिसाज्लाखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। जोखोम जानाय फिसाज्लानि मुङा जाबाय मनज गगৈ आरो जाथायनि उनाव बिफाया पुलिसजों हमजादों। हमजानाय बिफानि मुङा जाबाय दान्देश्वर गगৈ। झारखन्डनि जामशेदपुराव सानै डकाइतफोरा सासे डक्टरखौ किडनेप खालामनो नाजादोंमोन, नाथाय उनाव जोबथायाव पुलिसजों हमजाबाय। सानै डकाइतफोरा बिरमजीत प्रधान मुंनि डक्टरखौ किडनेप खालामनो नाजादोंमोन। हमजानाय सानै डकाइतफोरनि मुङा जाबाय अक्षय कुमार सिंह आरो रवि शंकर सिंह। लोगोसे बिसोरनिफ्राय हेडमेड पिस्तल आरो गोथां गुलिबो बोखांनो हादों। थांनाय 17 बोसोराव हाग्रा महिलारिया मानो हानि पाट्टा फोरमान होनो हायाखै? बिटिआर सोरखारा थाबैनो हानि पाट्टा फोरमान रानना होगोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। 17 বছৰতো নিদিলে, তো 17 বছৰত কিয় নিদিলে সেইটো আগতে উত্তৰ দিয়ক। তেখেতে 17 বছৰত 15,000 মাটিৰ পাট্টা দিব নোৱাৰিলে। আমি 3 বছৰত প্ৰায় 1 লাখ দিবলৈ গৈ আছোঁ। এতিয়া আমাৰ 96 হৈ গ'ল, 96,000 আমি 1 লাখ দিবলৈ গৈ আছোঁ। আৰু 2টা বছৰত তেখেতৰ পাট্টা দিবৰ কাৰণে আৰু কোনো নাথাকিব, চবৰো পাট্টা হৈ যাব। গতিকে এই ইস্যুটো লৈ পেলাই তেখেতে ইলেকশ্যন খেলিব নোৱাৰিব। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই 17 বছৰত নিজে পাতি থোৱা জালত পৰিছে আৰু সেই জালৰ পৰা তেখেতে ওলাই আহিব নোৱাৰে। ইয়াত আমিও তেখেতক সহায় কৰিব নোৱাৰোঁ। 1 সপ্তাহৰ ভিতৰতে হ'ব। 1216টা পোষ্ট এলিমেণ্টাৰীৰ কাৰণে আৰু 1500 পোষ্ট ছেকেণ্ডাৰীৰ কাৰণে অতি শীঘ্ৰে ইণ্টাৰভিউ হ'বলৈ গৈ আছে। প্ৰায় 2800 শিক্ষকে আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত নিযুক্তি পাব আৰু 3000 থাৰ্ড গ্ৰেড 4th গ্ৰেডৰ যিটো ইণ্টাৰভিউ সেইটো অতি শীঘ্ৰে হ'বলৈ গৈ আছে। ইতিমধ্যে 10খন কলেজ যেনেকৈ কোঠা দিছিলে তেনেকৈ প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰা হ'ল। ইয়াৰ পিছত হায়াৰ ছেকেণ্ডাৰী হ'ব, ইয়াৰ পিছত হাই স্কুল হ'ব, ইয়াৰ পিছত এমই স্কুল আৰু এলপি স্কুল, তেনেকুৱা লাইনত নিট বেছত লাহে লাহেকৈ স্কুলবিলাক প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰা হ'ব। STFৰ ফাউণ্ডাৰ চেয়াৰমেন ডাঙৰীয়া তেখেতৰ সতীৰ্থৰ লগত আজি জইন হৈছে আৰু ইয়াৰ লগতে বহুতখিনি ৰাইজ আহি UPPL দলত জইন হৈছে আমাৰ এই হাৰাপুটাৰ এই অডিটৰিয়ামত। মই তেখেতসকলক আদৰণি জনাইছোঁ আৰু বহুতখিনি ডাঙৰ প্ৰগ্ৰাম কৰাৰ কাৰণে তেখেতসকলে সিদ্ধান্ত লৈছিলে, কিন্তু কম সময়ৰ কাৰণে তেনেকুৱা সৰুকৈ লোৱা হ'ল। পিছত আকৌ ডাঙৰকৈ প্ৰগ্ৰাম কৰাৰ কাৰণে মই কৈছোঁ, তেতিয়া আৰু বহুতখিনি ৰাইজ এই সমষ্টিৰ পৰা আহি UPPL দলত যোগদান কৰিব। এতিয়া 40টা সমষ্টিত আমাৰ 40টা প্ৰগ্ৰাম বিভিন্ন সমষ্টিত চলি আছে। প্ৰত্যেকটো সমষ্টিতে 2000, 3000, 4000 তেনেকুৱা মানুহ আহি পেলাই দলত যোগদান কৰি আছে আৰু এতিয়া UPPL বিটিআৰ অঞ্চলত সকলোতকৈ শক্তিশালী দল হিচাপে এতিয়া আমি কাম কৰি গৈ আছোঁ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।